गामि बोराय जों लोगोसे नेहाथारि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां बिबानगिरि गेदेमा बिथांमोन आरो लोगोसे दिनै रंजालि बैसागो फोरबो फालिनाय बे ओपनिं मेच हिसाबै मोननै टीम गेवलां क्लाब आरो मनलाइट क्लाबनि गेलेग्रा लोगो बिथांमोन लोगोसे दिनैनि बे ओपनिं मेचखौ सामलायगिरि रेफारि बिथांमोन आरो लोगोसे जोलुर गेलेनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन दिनै गेवलां क्लाबनि बानजायनायाव नैजिस्निथि जि बैसागो फोरबोजों फालिनायजों लोगोसे हारिमु आरो गेलेमु आयदा बिथांमोना मावगासिनो दं आरो दिनै नैजिस्निथि जाबाय दा बिदिनो रंजालि बैसागोजों रंजानायजों लोगोसे गेलेनाय आरो हारिमु बादायलायनायखौ जों नुगासिनो दं आरो गुबुन गुबुन बिथांमोनखौ उत्साह गारायसोनायनि मोनसे पदक्षेप दा बिदिखौ होबाय थानांगौ दा बिदिनो आरो लोगोसे बेजों लोगोसे आरो जोंहा जिथु बर'नि गोदोनिफ्राय जिथु माने जोंहा इन्डिजिनियास माखासे गेलेमु आयदा दङ बेफोरखौ गासैखौबो जों होनो हायाब्लाबो खायसे किसुमान गेलेमु आयदाखौ जों होबोगासिनो दं जेरैहाय थालिर दंफाङाव गाखोनाय हक मेगन खानानै बेजों बुख्रुबनाय हक बायदिसिना गोबां इन्डिजिनियास जोंहा गेलेमु आयदा दङ गासैखौबो होनो हायाबाबो जों खायसेखौ जों होनानै जिथु माने जोंनि रंजालि बैसागो रंजानायजों लोगोसे गेलेमु आयदा बेखौ जों होबोगासिनो दङ आरो बिदि होबायबो थानांगोन दा बिदिनो दा बे समाव सान्दुङाव गोबां बारा गोबावखौ लानो सानाखै आं जिनो हक दा दिनै गेवलां क्लाबा सानथामनि हाबाफारि लानानै दिनै गाबोन आरो समफोर दिनै गेलेनाय जिथु आयदा बे आयदाखौ आंखौ बेखेवनो लिंनानै आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो बेनि उनाव लास्टआव जोबथारनायाव आं खेबसेबाव गासैखौबो आंनि बैसागो फोरबोनि गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरनानै दिनैनि बे सुंद' आंनि जि बिबुंथि बे बिबुंथिनि गेजेरजों आं दिनैनि बे ओपनिं जिथु गेलेनाय आयदा बेखौ आं बेखेवबाय होननानै आं फोसावबाय गोजोन्थों। Foto mình sẽ làm lên sẽ ra. Đây sẽ Deputi Lanjunan Pengajian Besar Lanjunan Sebagai Chairman hari ini ini saya pada ini Lanjunan Bawura hari Mengatari hari dari season agoni di sini anda tu tentunya kita menjadi 27 menjadi bisa di kali dengan menjadi kejenuhan itu. Aku kan dari jalan itu di lapangan jalan.
जों बे समाव जोंनि आगुनि जि मावनानै गोरों क्लाबआव मावनानै रुंसारि जालांनाय बिथांमोननि थाखाय जोङो 7 मिनिट दान्दिसे बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो बिनि थाखाय जों 7 मिनिट कन्डलेन्स लाग्रोनो नागिरदों बिनि थाखाय जों बयखौबो मेगन मेसेबनानै दसे सम आर'ज गाबनो थाखाय खावलायबाय जागायबाय सरि प्रिन्सिपाल बिथांखौबो जोङो लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे समावनो